खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि इउटुब नायगिरि आंगो लोगो नोंथांमोनखौ आंनि बिदैमारि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेनि थाखाय बरायहरनानै लालायबाय आरो भिडिअखौ नोंसिनि थाखायनो लाबोलायबाय। जोबजासे नायदो लोगोफोर अननानै। जोंहानै दिनै खावसि बाजार मन्दिर कमिटिनिफ्राय मेट्रिक पास जानायफोरखौ बरायनो हाबाफारि लादों। बेवहाय आलासि महरै लेंहरजादों मानक सेवानि बेरखां बर' सार आरो जोंनिनो रामफलबिल आनसलिकनि बिबान गोनां सारमोन दंफैयो। नै गांसे आर'नाइ आरो साथा आरो डिक्सनारि होनानै बरायदों आरो सारमोनहा गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांदों आरो बोसोन होलांदों। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांदो भिडिअखौ। बिनय बसुमतारी बिथांमोना जाहाथे नैबे सारमोननि खाथियाव फैयो बाहागो लाफैनो हानाय गासै बे ओनसोलनि जानानै मेट्रिक आनजाद लिरनानै दिनै उथ्रिसार जानो हानाय गासै 60 फरायसाफोर फार्स्ट डिभिजन सिबिजाथाव गासैबो जोंनि सांग्रां बिमा बिफा बिथाङा रायजो टटेल हिसाबै बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो सिंनि खुलुमनाय सिबिनाय आरो अननाय मोजां मोननायखौ फिन खनसे बावबावदों। बिबुंथिखौ बारा गोलाव बेबायदि सम लानाय नङा। बुंनो गोनां हयथ' गोबां बाथ्राफोर दङबाबो दिनैनि तारिखाव बे समाव आं बारा बुंजोबनाय नङा। हायोबा बेयो माबायदि मोनसे हाथियार जानो हागौ, बिथांनि मुङानो जाहैबाय दा बेखौ जों बयबो बुजिनांगोन। आवजारगुरि सिगां समाव जोङो बे ओनसोलाव थानानै आं दहाय एसे आगोलाव बुंदों मोजां सोलोंथाइ लानायनि सिन्था खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा। दिनै हरसेयाव जों मोजाङै मोजां बारग'ना बारग'आ। जोंनि बिमा बिफा जोंनि बिदा फंबायफ्रा बे हरावनो गाबोन फुंसिमाव बे हरखौ बारहोनानै गाबोन फुंसिमाव जों मोजां बिदि मोखां नुज्लायगोन ना नुज्लाया ना? बेबायदि मोनसे ओनसोलमोन जोंनि बे ओनसोला, खावसि बाजार ओनसोला। ओंखायनो आं दहाय बुंदों जेरावबो खना खनला मुंदांखा मोनसे गिजानाय ओनसोल बे ओनसोला जादोंमोन। गोजोननाय थाबाय। नाथाय दिनैहाय बेबायदि मोनसे थासारिया जोंनि गेजेराव गैला आरो बे गैला जानाय लोगो लोगो दिनै जोङो मा जानांगौ? जोंनि फरायसाफ्रा जावरिखांनांगौ। जोङो जायजों बे ओनसोलखौ सोलायहोनो हायो, बे ओनसोलनि थासारिखौ जों गुस्लायहोनो हायो। दिनै जेबायदि मोनसे गोग्लैसोनाय ओनसोल जानानै दङ बे खावसि बाजार ओनसोला, गोबां जेंना दङ बेवहाय। जोङो मिथिगौ, आंबो गोजाननि नङा। गोबां समफोराव हयथ' गोबां बेबायदि नोंथांमोनजों आङो लोगो मोनखांबाय, सोरबा गार्जेनफ्राखौ बयबो मिथिगौ। जोंनि गेजेराव जेंनाफोरा 291 नम्बर बुंनो थाङोबा जोङो दिनै हा हुनि जेंना आरो जोङो दिनै लोंनाय दै, दुगैनाय दैनि थाखायबो जेंना जायो। दैया ओरैबायदि जेंना बे ओनसोलाव, मेसेङावबो दैनि जेंना जायो, दैज्लाङावबो दैनि जेंना जायो। मिथिबायना? दा बेफोर गासैबो जेंनाफोरखौ जुदि जोङो सुस्रांनांगौबा, लासै लासै सुस्रांनांगौबा, बेयो दिनैनि तारिखाव जोंनि फरायसाफ्रा, जोंनि लाइमोनफ्रा गोबां गिदिर रल लागोन। जोङो दिनै सोरबा खालामनानै होफैबानो बे ओनसोला जाजोबगोन, बे ओनसोला जौगागोन होननानै जों बुंनो हाया। सरकारनि फारसेनिफ्राय गिदिर गिदिर लामा दालां बानायना होनो हागौ, बेबायदि माखासे स्कुल बिल्डिं बायदिसिना बानायनानै होनो हागौ। बेबायदि जाबानो जोङो बे ओनसोला जौगाबाय होननो हाया। मिथिबायना? जों माब्ला जौगागोन? जेब्लानाखि जोंनि मोनफ्रोमबो न'खरफोराव, मोनफ्रोमबो न'खरनि साफ्रोमबो फरायसाफ्रा गुन गोनां जागोन, लेखा फरा गोरों जागोन, साननाय हनायाव आखा फाखा जागोन, अब्लासो जोङो जौगाबाय होननानै बुंनो हागोन। फरायनाय बिथिङावहाय दावगानायखौ जों नुनो मोनदों आरो माखासे फरायसुला फरायसुलिफोरा फरायनाय बिथिङावहाय गोदोसोलांनायखौहाय बा फरायनाय बिथिङावहाय दावगानायखौहाय जों नुनो मोनाखै। बे बेलायावहाय सारा दानि जाथायखौ लाइमोनफोरखौहाय मा खालामो? खोथायाथ' नंगौ। दिनै जों बे परिबेसखौ लानानै दिनैनि बे पास जानाय जानाखि स्टुडेन्टफोर, बिसोरखौ बरायनायनि हाबाफारिखौ जों बे जानाखि फांसन नोंथाङा सोंनाय बे कुइसनखौ जों लाफानानै दिनै बे बरायनाय फोरबोखौ लादों। खारन जों लुबैयो जोंनि साफ्रोमबो पास जानाय गथ'फ्रा जाहाथे इयुनाव जाफुंसारजोबथों। खिन्थु दिनै जों नुदों गोबां खेथ्रआवनो, गोबां बेलायावहाय बेबायदि गोग्लैसोनायखौ नुदों।
बेवहाय गोबां जाहोन दङ जे खायसे बिसोरो इमिउन सम हिसाबै सानस्लाबनो हायियाव गोबां माने इलिगेल खामानियावबो इनभल्भमेन्ट जानानै बबेबा समाव थानो गोनां जायो जाहाथे बेफोरबायदि बिथांमोननि जिउआव दाफैथों बेखौ साननानैनो दिनै बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे बिथांमोनखौ रुजुनाय जाबाय न'खरनि गार्जेनजों रायज्लायनाय जाबाय आरो आं आसा खालामदों दिनैनि दिनाव बे 14 जन पास जानाय जानाखि छात्रफोर बे छात्रफ्रा बिसोर जाफुंसारजोबगोन आरो बिसोरनि जिउआव मोजां जाफुंसारनायजों लोगोसे सुख शान्ति फैगोन आं बे जिनिसखौनो आसा खालामो।